खनथाम जाबाय आङो हौवानि न'आव थांफ्रामनाया। सोर हौवाजों थांफ्रामखो, सोर हौवाजों थाङाखै आङो। आयु मा जाबावगोन आंनि जिउआलाय। गोमथाजों थांबाय, गोमथानि बिमानि थाखायनो गोमथानि न'आवबो आं बिहामजो जानो मोनासै। आरो नैथि खेबाव अलंबारजों थांबाय, अलंबार लाहानावबो आंखौ एक्सेप्ट खालामासै। आरो थाङै थुङै लास्टआव बोराय हौवाब्लाबो धोन सम्पति दङ, थाखा फैसानि लुबाव फैदोंमोन। बे बोरायजोंबो थक्कासो होजाबाय। आंनि खाफालावलाय संसार जानायनि लिराखै नामा गसाया? आंनि खाफाला मानो बेबायदि? आं संसार जानो मोनला नामा? आं बाबुनि बिमा जानो मोनला नामा? आं बे जायगायाव थाबाय थाजानाय नंला। बाल बोराया बोरैबा नागिरदाव फैगोन। बाल बोराया बेबायदि गाज्रिखायनो हिनजाव मोनाखै बियो। आंखौसो थगायना लाना फैनो मोनबाय फाफ्फि बोराया, बाल बोराया। थांनोसै आं बिथिंनो, बबेयाव सहैसिगोन आरो। ओइ, बबेयाव खारखोमानानै खारलांनो नागिरदों नोङो? आयु बाल बोराया, माब्रै सफैबावखो नोङो आंनि सेराव? ओइ बाल बोराय। मोनथिखागौ आं, नों बे हाग्रायावनो दङ। बे हाग्राखौ बारनो हाथ'खायाखै होननानै नोंखौ मोनथिखागौ आं। बेनिखायनो आं नोंनि सेराव दिनै थगायला थगायसि जेने थेनेबाबो बे बोराय बैसोआव नोंखौ लाबोनो हादों आरो नों खारलांबावनो नागिरदों। ओइ फाफ्फि बोराय, लान्था बोराय, थगायसुला बोराय, हगार आंनि आखाया। नों आंखौ बिदिसो बुंबावदों? आं नोंनि हौवासो, नों आंनि आखाइनिफ्राय गवा। फै जल्दि फै, मन्दिराव हाबा लाहैनि फै। लाजिनोबो रोङा, बेबायदि मानसिखौ थगायनानै लानानै फैयो नामा? उन्दुनो थाखाय बिसना गंसेयानो गैया, फालें गंसेयानो गैया। बेयानोसो थाखायानो थाखा बस्ता दङनो। लाजिया नोङो बेबायदि थगायनानै लाना फैनो, मालाय सिख्लानि जिउखौ बरबाद खालामनो? हगार आंनि आखाया। आं नों बायदि हौवाजों संसार जानो हाया। नाङा आंनो नोंखौ। आं थांफिननोसै आंनि न'आव। नोंखौ हगार हरफिननो आं लानानै फैयाखै। फै जल्दि। नों बेबायदिजों मानिनाय नङा। नै नोंखौ। आइदै, मा दर'नि सिख्लाब्रा, आंखौ जोनो हालायलायनाय। नै नोङो बे हाग्रा बारियावनो गोलैना था, थगायसुला बोराय। आइदै, आंखौ नाख्लायनासो गालांबावबाय। नोंखौ दे हगारा आङो सिख्ला। गोसोआ गोसोनि थाखैल', गोरबोनि थाखैल', हौवाफ्राबो हिनजावफोरनि थाखैल', हिनजावफ्राबो हौवाफोरनि थाखैल', गोसोआ गोसोनि थाखैल', गोरबोनि थाखैल'। गोग्गोम बनायदों खिन्थु गानखौ गोग्गोम। सोरथो सुजुखोब्रा बे गानखौलाय? मा आसरिलै, हौवाफ्रा हिनजावनि थाखायल', हिनजावफ्रा हौवानि थाखायल'। बाबारे, अबेसे नङा नंगौ, संसारा बिदिनो जामारबाय, नंमारगौ। नाथायब्ला हले आं बिदि नङादांलै, गान बायदि नङादां आं। मा हौवाफ्रा हिनजावफोरनि थाखायल' जानांगौब्रा? आंलाय माथो हिनजावफोरनि थाखायल' नंथारा। सोर दङ खाथि खालायाव? सोरबा दङबा आंखौ बासायदो, सोरबा दङब्ला आंखौ बासायफैदो। बासायदो आंखौ बासायदो। बे बोरायनि आखाइनिफ्राय आंखौ रैखा खालामदो सोरबा। रोमै आं माबा खोनानाय मोन्दोंथ'। सोर होख्रावदों? आयौ आंखौ बासायदो। बे बोरायनि आखाइनिफ्राय आंखौ बासायदो। मा जादों? मा बासायदो होननानै होख्रावदों? आंनि आखाइखौ हमदोल' गोख्रै, आंखौ बासायथारदोल'। जानांगौ नैबे बाम्बुलानि थाखै गोजौनि गसाया बेखौनो आंनि जिउनि लोगोरि हरदों। हेलौ ओइ सेंग्रा, माखौथो नायखोमाखो नोंलाय? ओइ सेंग्रा, आया सेंग्राया बासायनो नालागि माखौबासो नायहाबनानै थाबाय। आखाया हगारदो। सरि, आं माबा सिमांसो नुब्रबनायदोंमोन। आच्छा बारु, मा जायामोन? माखौ बासायनानै होख्रावबोआमोन? औ, आंखौ सासे बोराय मानसि रेप खालामनो नागिरदोंमोन। बियो आंखौ दाबो नागिरनानै दंबाय दङ। अन्नानै नोङो आंखौ बासायदो। नोंनि न'आव आंखौ दिनै सानसेनि थाखाय जायगा होथ'दो। सानसेनि थाखायल' नङा, नोंखौ अराय समनि थाखाय आंनि न'आव हिनजाव गोदान महरै आं साजायना दोननो नोंखौ सानबाय। नों मा बुङो? आया, मा बुंलाबायखो बेलाय? आंथ' बेखौ दिनैसो नुदों। सिनायाफ्रामा आरो आं इयेस होननानै बुंना
रहैनाय नङाथ' जियानो जाथोंसैहाय मानसिया माथो साइसथारबो बारे बारेलाय बेसेबांथो बिदि थका जाबाय थानो थांनानै बिजोंनो गोगोम संसार जाहैनोसै आं औ जागोन नोंनि साननायानो जाफुंथोंसै फैदो अब्ला नोंखौ लानानै थौखानोसै आं आंनि न'सिम हेलौ आयै मा आयै फिसाजोखौ बावथारबाय नामा नोङो दान मोनसेयानो बारलायलांबाय फन मोनसेबो सफैयाखै दे नोंनि आखलफोरनि थाखायनो लाजिनानै फन हराखैमोन आङो मा होनदों आयै नोङो एसेबां गोबावनि जाथायखौनो नों दाबो गोसोआव हमनानै दंबाय दङ दे बुंदो फन खालामनायनि जाहोना मामोन मा खोथा थाब बुंनानै दोनदो दे रायलायनो गोसो गैयाब्लालाय आरो माथो रायलायनो आं सानदोंमोन नोंजों दिनै गोबां खोथा रायलायनो दे दोनदो र' फन खालामनायनि जाहोना मामोन बेखौ बुंग्रो जामाय नोंहा जुदि आंजों एसेबो रायलायनोनो गोसोआनो गैथारलाब्लाय आंलाय आरो माथो खोथा रायलायबावनो नोंजों दोननोसै दे ए फनसो रायलायगासिनो माथो सोरजोंबा दे रायलायग्रोथोंसै दाहायसो सोंनोसै आङो नै आयै खोनासंना आंखौना आंनि बिखुनजो आरो बिहावा जुदा जाहोनो नागिरदों आयै गोसो गैथारामोन आङो जुदा जानो जि ब्रा आंखौ जुदा जाहोथाबनो नागिरगासिनो आयै थाबनो नागिरदों सोरनो मा खोथा खोन्थाना हरदों बियो र' बिदिसोना बियो खोनासं खोमानि आङो सोरनो मा खोथा लागायना हरो बिनि उनावसो मोनगोन आं आंजों र' सालि मा नोंखौ जुदा जाहोथाबनो नागिरदों औ आयै आंखौ जुदा जाहोथाबनो नागिरदों नोंबो मानसिया बांद्राय उदबाथारना नोंबा मा दाय मावना लाबाय थायो बेनिखायनो जुदा जाहोजानो नागिरदों बिदि नङा आयै खोनासंना सोरांस्रिखौल' जि अनो सोरांस्रिखौल' फिसाजो बायदि खालामदों आयै आरो आंखौ जुदा जाहोथाबनो नागिरदों ओमफ्राय आयै खोनासंबावलाय सैथो खोथाखौ बुंनो थाङोब्लाना आयै सोरांस्रियासो जेबो मावबावा बे न'खरनि आंसो गासैखौबो मावजोबो होमबाबो आंखौ मानो जुदा जाहोनो नागिरखोथाय ए बेबायदिसो बिनि आखला खना थानानै फन रायलायखोमानाया बेफोरबायदिसो खोथा लागायना हरखोमायो बियो ए आरो र' मा बुंबाबो खोनासंबावनि आं दे जुदा जाहोनो नागिरदोंबालाय जादो आरो नोंसोरासो मोजां दा बोराय बुरैखौ फुसिनो गगोन नै आइ जुदा जाहोयोबा हा हुफोरखौ फाक खालामना लाग्रोजोबखा नङा आयै बेबायदिजों जानाय नङा आं गासैखौबो उन सिगां साननानै नायखाजोबखाबाय बाल बोराय बुरैया डेन्जार सालु जायानो जुदा जागोन बेनो हासिब गंसेबो होआनो आरो जायानो फुसिगोन बेनो गासैखौबो होजोबगोन आयै सोरांस्रियासो गावहासो फुसिगोन होननानै जि बुंगासिनो आरो बेनिखायनो आं मैया सोरांस्रिखौ बुंदोंमोन आयै आं दायो मोनसे खामानि मावनोसै सोरांस्रिखौ आङो जेरैखि जायाब्लाबो बे न'खरनिफ्राय गुबुन जाहोथारनानै आं बोराय बुरैखौ फुसिगोन गासै सम्पतिखौ मोनसान्दिल' आं फुसिगोन बिसोरखौ गासैखौबो अलंबारनि नामाव खालामना लाजोबखांनायनि उनाव बिसोर बोराय बुरैखौ लामानि बिबायारिसो खालामगोन आङो बिहामजो नोंनि साननाया बेबायदिसो आंनि धन सम्पतिखौ लाजोबनानै जों बोराय बुरैखौनो लामानि बिबायारिसो खालामनो नागिरदों दे आइ नों जेखि खालामा मोजां सानै हयै खालामबानो जाबाय जाहाथे उनाव दायनिगिरिया नोंल' ज' नुजाया जेबो जिंगासिनांगौ गैया आयै आंखि गावनि बिमा थानानै बिसोर बिहाव बिखुनजो बोराय बुरैखौ फुसिनो आं फुसिगोनब्लाबो जाहोगोनब्लाबो आयै नोंखौल' जाहोगोन नोंखौल' फुसिगोन दे आयै बारा जिंगासिनांगौ गैला बोसोरथाम बोसोरब्रैल' नों हारसिं थाथ'दो बिनि उनाव आङो नोंनि बिजामादैखौ लानानै नोंखौ फुसिहैनोसै आयै बेबायदिसो बियो बिमाजों बेबायदि खोथासो रायलायखोमाबाय थादों नोंखौ दे आंखौ लामानि बिबायारि खालामनो नागिरदा नोंखौनो खालामगोन आं नै ओइ अ लोक्षि हिन्जाव सोरनो मानो फाखा फुसिहैनो नागिरदों नोङो जोंखौ बिबायारि खालामनानै हा जोंखौ लामानि बिबायारि खालामनानै सोरनो मानो फाखा फुसिहैनो नागिरदों नोङो हट फन आंनो हट रायलायदि आङो सोरनो मानो बुद्धि फोरोंहरदों हट होनदों आं मबाइला हट नङा आं रावजोंबो रायलायाखैथ' आं न'नि आइजोंसो रायलायबाय थादोंमोन आं आंनि बिहाव बिखुनजोखौ इसोर बायदि मानिगोन फुसिगोन होननानैसो आं रायलायदोंमोन आयै नों बेसेबां थगायबावनो आंनि खोमाजों खोनागासिनो सोरांस्रिखौ होखारनानै